बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन जे ट्राइबेल जायखौ ट्राइबेल होननानै बुंदों बे ट्राइबेलखौ दाबि खालामनानै सोरबा बिनानै बेफोरबायदि मोनथावना मोनसे स्टेटास नङा बेयो ट्राइबेल सोदोबानो मोनसे गावनो गाव मोनसे केरेक्टार बे केरेक्टारा जोनोमसो जायो जेराव नै सारा बुंदों जे क्लियारलि बुंदों बेवहाय जोंहा माने माखासे केरेक्टारफोरा बेहाय रिफ्लेक्ट जानांगौ दा ट्राइबेलखौ बानायनानै केरेक्टारखौ रिफ्लेक्ट खालामनो हाया मानो होनना बुङोब्ला माने लार्ज कमिउनिटिजों नोंहा रायज्लायनो गिनाय बा लाजिनाय बा बोरैबा उसुबिदा मोननाय होननाय केरेक्टारखौ बानायनो हायो नामा बेखौथ' बानायनो हाया माखासे जग्राफिकेल लकेसननि खोथा दं बेवहायनो जोनोम जानांगोन ट्राइबेला दा माखासे ट्राइबेलफोरा जोंनि हायाव जोनोम जाखानानैसो बेयो ट्राइबेलनि केरेक्टारजों गोरोबनायखायसो ट्राइबेल स्टेटास मोनदों दा बेवहाय नोंथाङा सोंनाय बायदि जे ट्राइबेलनि केरेक्टारजों बानायनो हानाय हायियाव आं मोनसे खोथाखौ गोसोखाङो बे दाउखाखौ दावराय बानायनो होननानै जेब्ला दावरायनि गांखौ थुनानै दाउखाखौनो दावराय बायदि देखायोब्लाबो बेथ' दावराय जानो हाया दा बेखायनो सोरबा मोनद' जन'गोष्ठीखौ बेवहाय केटागरि खालामदोंबाबो बिसोरखौ एसटिआनो बुंखाबाय दानि रिकमेन्डेसनाव 6 कमिउनिटिखौ एसटि होननानैसो माने दानि ग्रुप अफ मिनिस्टारा हरनो होनदों दा बेवहाय मोनथाम केटागरि 3 टायार जिथु थाखानाय एसटि प्लेन्स जोंनि 14टा कमिउनिटि आसामाव आरो हिल्सनि कमिउनिटि थाबाय बेनि गेजेराव एसटि भि होदेरनानै 6टाखौ एसे रानसारनो नागिरदों होनब्लाबो भियानो जा पियानो जा ओइचानो जा सिगाङाव दोननाय केटागरिखौथ' एसटिआनो बुंदों दा नोंथाङा सोंनाय बायदि एसटिखौ बानायनानै लाबाय नामा केरेक्टाराथ' जग्राफिकेल आइसोलेसनाव मोनद' कमिउनिटिनि बादै एबरिजिनेल आहमफोराबो एसटिनि केरेक्टारा मोनसेबो गैखाया दा मरान मटक बिथांमोननि केरेक्टाराबो इन ए लार्ज मोनसे जग्राफिकेल आइसोलेसनजों लोगोसे आदार केरेक्टाराव बिसोर गोरोबा राजबंशीफोराबो माने आदार बेकवार्डआव गोग्लैयो जों बेखौ फोथायो ओबिसिआव बिसोर केटेगरियाव गोग्लैगोन खिन्थु ट्राइबेलनि केरेक्टार गैयिखायनोथ' बिसोरो स्वाधीनता 1950निफ्राय फैनानै बिथांमोना एसटिआव गोग्लैयैखायनो एसटि कमिसन जेनेबा आरो रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बिथांमोननि केरेक्टार गैयिखायनो मोनदोंब्लाबो दानफिनदों दा गोदानै बेखिनि बोसोराव माबोरैहाय केरेक्टारा गोदान जोनोम जाखो बिसोर साननो गोनां बाथ्रा आं बेखौ ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टनि सायाव मोनसेबो गोजोननाय गैया मानो होनना बुङोब्ला ट्राइबेलखौ बानायनानै हरनो नागिरनाया आर्टिफिशियेल ट्राइबेल जागोन बेयो आरो जोंनि ट्राइबेलनि थाखानाय प्रिभिलेजफोराव हेम्पाराथ' जाखागोन बेयो बेनिनो सासे ग्रुप अफ मिनिस्टारनि सासे मिनिस्टार केशव महन्त बिथाङा बाथ्राखौ रोखा बुंदों जे नैबे रायजोआवसो बेखौ केटेगरिखौ राननाय जागोन नाथायबा बेयो मिरु लेभेलाव बे एखेयानो थागोन एसटिआनो थागोन आरो बेनि जाखिनि मोनथायफोर बे मोनथाय एखेयानो जागोन आरो थारैनो बेवहाय जुदि जायोब्ला दा जुदि बे एसटिआ गमामायैनि एसटि नोंथाङा बुंनाय बायदि जे एसटिआनोखा दा बेवहाय मिरु लेभेलाव जुजिनाया जोंनि फरायसाफोरनि थाखाय बा जोंनि इयुन जोलैनि थाखाय बेसेबां जेंनायाव एबा मोनसे गोहोम गोग्लैगोन सेन्ट्रेल कमिटियाव सेन्ट्रेलाव एसटि एससि ओबिसि बे केटागरिल' थायो साब केटागरिखौ स्टेटफोरा खालामनानै लायो खिन्थु स्टेटफोरा खालामदोंबाबो स्टेट साबजेक्टआव स्टेटनि कनसार्नआ सेन्ट्रेलाव थांनानै एसटि होननाय दय आं होननाय बायदि सिगाङाव एसटि होनखाबायब्ला बिसोरखौ मा साब केटागरियाव लागोन बे सेन्ट्रेलनि कनसार्न नङा बेखौ एमेन्डमेन्टआव साब केटागरि खालामनानै सेन्ट्रेला खालामगोन होनना आंहा बिसास गैया मानो होनना बुङोबा संबिधानानो बुंदों मा एसटि आरो बेहाय हिल्सबो गैया प्लेन्सबो गैया दा गतिके बेहाय भि थागोन होननायनिथ' खोथायानो थाखाया आरो बेहाय उइदाउट एफेक्टिं होननायाथ' बे मिनिंलेस एफेक्टआ जायो खारन जों मोनथिनायाव दा 1.5 कोटिनिबो बारा मानसिया एसटि हिसाबै हाबोब्ला सेन्ट्रेलाव 1.5 कोटि मानसि एडभान्स कमिउनिटिया ट्राइबेल हिसाबै हाबनाय लोगो लोगोनो एफेक्ट जाया होननाय खोथाया बे मिनिंलेस बे 1.5 कोटिनि प्रिभिलेजआ सेन्ट्रेलनि गासैबो पार्लामेन्टारियानो जा
स्टेटनि थाखाय एसेम्बलि आरो लकेल बडि बेनि बादैबो सेन्ट्रेलनि जिखिनि सार्भिसेस इन्स्टिटिउसन बेफोराव AST हिसाबै 7.5 आव बियोब्ला 1.5 कोटिया 7.5 आव हाबदेरनाय लोगो लोगोनो 7.5 आ सेन्ट्रेलाव बारायनाय नङा माबाया खथाया खिन्थु मानसिया जोंना बारायनानै थाबाय आसामाव आरो बे सेन्ट्रेलावब्लाबो आसामनि पार्टनि जिथु ट्राइबेलफोरा एडभान्स कमिटिया हाबदेरबाय माने जोंखौ अलरेडि बेकवार्ड क्लास होननायखायनो प्रिभिलेज आन्डार प्रिभिलेजखायनो ST होनानै जोंखौ एसे एडभान्स लाबोनो नागिरनाया रोंसिननाय आहम कमिउनिटि जोंथ' मिन्थिगौ बिथांमोनाथ' 600 बोसोर शासन खालामलांदों सारा हिस्ट्रिनि बिराद मोजां मिथिगौ बेखौ जों रायजो राजायाबो मिथिगौ आसामखौ 600 बोसोर शासन खालामग्रा जाथिया बै समाव स्वाधीनतानि आगोलनिफ्राय फैयै फैयै दासो ST जाफैबाय होननाया बिथांमोननि थाखायबो लासिंसिं जागोनदां खारन बिथांमोना थाखानाय प्रिभिलेजखौ ST खौ बे जोंनि 10% खथायाव हाबनानै जों जे डाइल्युट जाफानानै बिसोर जे एडभान्सखौ लागोन बे जोंनि थाखाय खहा जागोन बे सियर